फागला आं जावलिया ইয়াৰ ৰাইজৰ ওপৰত পুৰা বিশ্বাস আছিল সেইকাৰণে তেওঁ ইয়াৰ ৰাইজৰ ওপৰতে নিজৰ সমষ্টিটো এৰি দি আমাৰ যিবিলাক সতীৰ্থ আছে তেওঁলোকৰ হাততে এৰি দি তেওঁ বিভিন্ন জায়গাত ঘূৰি আছে গতিকে যেহেতু তেওঁ দলৰ সভাপতি গতিকে নিজৰ জায়গাটো সবৰে হাততে দি পেলাই নিজে ঘূৰি আছে সময় পোৱা নাই কিন্তু এনেকুৱা নহয় যে ইৰেসপন্সিবলও নহয় दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुंखौ मा खुंनो गोनां जाखो जि बीजेपी सरकारा 2014 आव जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन जों दैदेनगिरि जानो मोनोबा भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो गोरखालेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन नाथाय 2016 आव जेला जोंनिनो राजखान्थि हान्जाया बीजेपीजों लोगो नांना सामलायहैबाय रायजोआव जिरायहैबाय बै खालिनिफ्राय बीजेपीनि साननाय हनाया सोलायबाय फारसेथिं जों नोंथांमोना हब्रा हब्रा बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंहैदों दिसपुराव सिन्था खालामनाङा आं दङ बिसोर बिनाया बिसोर होखावनाया जेबो नङा बेबायदि बुंहैदों आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय जे 6 जनगोष्ठीखौ एसटीखौ बड'लेण्डआव सोलायनो होग्रोनांगोन बड'लेण्डआवसो होग्रोनांगोन दिल्लीयाव थांनानै बुंहैबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आईएएस अफिसार गैया इन्जिनियार गैया डाक्टार गैया इन्डास्ट्री गैयानो आङो सोंदों जोंनि बिखाया गावदों ओइ खालि आङो टिभियाव नायनानै सानदों बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनानै सेन्देलजों सोबा नाथाय बर' हारिनि मोनथायखौ बेबायदि बुंनो अधिकारखौ बहा मोनदों बेलाय बर' हारिया जायनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन नेता एजने इमान तरुण হ'ব নালাগে ইমান পাতল হ'ব নালাগে 32 লাখ মানুহৰ এজন নেতা অলপ গম্ভীৰ্য থাকিব লাগে আজি আমি সবে দুখ পাইছো লাজ পাইছো der habai सोमखोर बाबु der habai मैदेर बोराय गथ'बाय सियाल बाबु जेनबाय इनकिलाब जिंदाबाद आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फाग्ला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फाग्ला आं नङा फाग्ला नङा जावलिया आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फाग्ला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फाग्ला हनै फाग्ला लामा लामा थाबायदों हनै फाग्ला हनै फाग्ला लामा लामा थाबायदों हनै फाग्ला सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला
मेदला मतला सोर फागोला फैगौ हनै गेब्ला गेब्ला लिंला ब्लिं थाब गोदोनायाव खाना लादों नेथाय